नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय। आं दिनै हारसिं बरजाना मा खालामगोन मा मागोन जाबाय दं आरोना। माने आंजों थाग्रा आगै जुरियाथ' मैयानो क'क्राझार थांदों गावनि खामानियावहाय। दिनै गाव फैगोन होनदों दाहाय। दा बेलासिनि 4:30 जाखाबाय। खैथायाव मोनफैयो मिन्थिला आरोना आगैया। बे फैबासो गोसोखौ एसे मोजां मोनसिगोन। मानोना सानै सिख्ला दंबावोमोन, गासिबो न' थांजोबखाबाय सुटि मोननायखाय, सानथामनि रेस्ट मोननायखाय थांजोब्बाय। ओमफ्राय सानै दंबावोमोन, बिसोरबो दिनै फुङावनो ओंखारलांजोब्बाय। ओमफ्राय दा रुमा फुरा खालि, आं हारसिं मा खालामगोन मा मागोन जादों। ओमफ्राय मोननै नाटकनि मोननै बोहि दङ, माने बेयाव लिरना लाजोबखाबाय आरोना। मोनसेखौ गोसो थाजोबखाबाय, मनालिसा नायजाबखो आरोना, जेनेबा मनालिसा जिथु नाटक आब' पामपलि लिरनाय बेखौ गोसो थाजोब्बाय आरो। ओमफ्राय मोनसेया जोंना बेबो आदा मालिकआनो, जोंथ' थियेटार सामलायलायो आदा अनारु, बे लिरनाय आरो। बेनि लिरनाया एसे टाफ जादों, माने स्ट'रिया माने ओरैबायदि खस्थ' आरोना। डाइलग गोसो थाबा खस्थ' मोननाय, माने गोसो लाखिनो एसे तान जादों। ओमफ्राय दा दसे नायदों, मा खालामनो मा जानानै दसे नायदों आरो। ओमफ्राय दा हारसिङै गोसोबो जायाखै, जेबो डाइलग मुखस्थ' खालामनोबो गोसो जायाखै आरो। हारसिं मा फाग्लि बायदि बोखैबाय थानो जादों। ओमफ्राय मा खालामना थानो होननानै आं भिडिअखौनो बानायबाय आरोना। ओमफ्राय रुमा जि खालि ना, नायनो हागोन, रुमा फुरा खालि जाजोबना दं आरोना। फुरा खालि, आंनि रुमा फुरा खालि, आं हारसिं गोदाव सोराव जिरायनासो दङ। आरो सिख्लाफोरनि रुमखौ नाय, सिख्लाफोरनाबो फुरा थांजोब्बाय। खारायाव सिख्लाफोर थायोमोन, नै मालाय थांजोब्बाय सेस। माने बे बैसां दं आरोना, बेयाव थोजोबैखाय सोरबा सोरबा नैयाव थायो। बिसोरो एफा बुरजानो माने माबा होजोबनो हाया नालाय, सां होजोबनो हायाना मोसाग्राफोरनि। आंना रुमा खालि जाना दं। जि गोलाव गोलाव, नै जि गोलाव गोलाव डाइलगफोरा जि गोलाव गोलाव। बे हारसिंनि डाइलग नाथाय मोनसे सिनावनो फुरा गोलाव गोलाव, माने 10 नम्बर सिन ना बियो। मोनसे सिनावनो इ माखासे आंनि हारसिंनि डाइलग गोजा, इ माखासेया जि खस्थ' जायो। बे मोनसेखौथ' गोसो थाबाय र', मनालिसा बियो मोनसेया जोबथेसालिनि मोसा, आदा अनारु लिरनाय, बे एसे खस्थ'। आगै जुरि फन हरदोंमोन दासो, मानो होनबा बेयो रुमाव फैनो गोनांमोन ना। गाव फन खालामदों, आब' आं नोंनो दाउ एवना लांनि, नों रुमाव हारसिं थाबाय थादो होननानै। आं लिंहरखादोंमोन नालाय, आं हारसिं थानो हाया, माने उन्दैनिफ्रायनो आं रुमाव हारसिं सानावबाबो थाफेरा, हरावबाबो थाफेरा आरोना, इमान बुरैलायलांबायसो। ओंखायनो आङो फैदे आगै होननायखाय बेयो फैनो नागिरखाबायमोन आरो। थ' जोंना माने रिहार्सेला जाथ'खाया नालाय, सानथामनि बन्द'थ' गाबोन सानसे दंबावो नालाय, बेखायनो जुरि आगैया जायनि न'खराव दङ, बिसा बुंदों जाहैदों आरो, नोङो आब'खौनो लाना फै, बेयावनो थाफै, बिदि टाइपनि होनदों। ओमफ्राय लिंदों आरो आंखौ, जेनेबा माने बेयो बबिता मोननाव दं। बबिताखौथ' बयबो सिनायखायो जानांगौ, बेबो एक्ट्रिस, मोजां मोसायो। हान्थु लोरोबोरनि एक्ट्रिस आरोना बबिता, सिनायखायो नोंथांमोना। बिसिनि न'आव आंखौ लिंदों आरो, आगैयाबो बेयावनो दङ। आंखौ होनदों आरो, आब' देलायना था, आं नोंखौ लायनो थांगासिनो दंमोन दाना। मानो गरम देलायनो बादो, आं देलायना बेनोसै, लिपस्टिक एसे लायो, आइब्रुआ एसे खम आंना, आइब्रु आखियो माय बेनो आरो। गोसो गैया, गरमथार, बादों। आं बिदिनो थांगोन आरो, ड्रेसखौल' गानगोन आरो थांगोन बे फैबाथाय। ओमफ्राय जों बबिता मोननाव थांगोन आरो। नायनोसै दिनै जों मा खालामो, बरिं मोनखादों। ओमफ्राय टाइम मिलायलाबायबा एसे बेरायनोसै आरो। नोंथांमोना नायलांबाय थादो। गस्ला गानबाय रेडि जाबाय, बे ससे बे माने ससे फैबाय दं आरोना। आं थांगासिनो, आंखौ मिथिंगाया दोनलांगोन नायना, केमेरा होना मिथिंगा। बेखौबो हाथिमाथायानो होना। औ। लोगो मोनबाय बारा लासै मोनलायबाय। हरसे गैयानो जि बोरैबा मोनो। हरसे आं मुथिमा खाना फैबायना। खालामनो गौराङावनो फैलायबाय आरो जों बेखौ नायनोसै।
जुरि बर'आ आंखौ गौरां देखायनो लाबोदों ओइ नै सानै बेसेबांलै सानदे ना सानदेआव खायमानसि जादोंब्रा आंनिफ्राय आयाव गाखोनोसै नाव गाखोनोसै आं गियोसो गाखोनो मालाय सिख्लाफ्रा गाखोदों आगोलनि मिउजिक भिडिअफोरा बेयाव जि बानायोमोन नामा दिनै बारा जरा जरा गैया माथो दिनै गथ'फोरखौ लानानै फेमिलि बांसिन फैदों होनलाय आब'मोनाबो थांबाय खोमालै आब'मोनबो बे आलासिया हाबफैदोंमोन गौरां बेरायनो फैबाय मा खालामनो गोदावसोराना बरिं जोंफ्रा इफोरावनो बेरायाबा जाला खालि गैया मालाय गाखोजोबना दङ माखासेयाव सब खना खनायाव जरा जरा थायो ओमफ्राय नै जुरि बर'आ गोसोनाय नेदोंमोन गैया फैया आंनो ओरैनो गोसोनाया आंनो जिरायहैनोसै हाय आं बयफ्रेन्ड मोनफैबाय नागिरदों आं बाराव थांखो बोरो बारा एसे मोजां बार बारदोंमोन दसे जिरायबाय थाबायनानै फैयो मालाय नावआव गाखोगासिनो मानसिफोरा दसे जिरायना थांसै मोनाबाय मालाय मोनाबाय थांसै बेरायबाय जोंहा दसे जि आरामना बारा बार सोरो सोरो मा खोमसिसि नुथारबाय बेयाव आब' बेखिनाव दंफां लाइफांखा एकदम खोमसि जादों ए बेरायनानै दा मोनफैबाय आरो जों बबिता एक्ट्रेसमोननि न'आवहाय बियो मोनसे प्रग्रामाव थांदों मानसिया गैया हराव फैगोन आरोना हराव मोनफैगोन दा जों रेस्ट लानोसै गानस्लायनोसै दिनैनि भिडिअ एसेनोसै बाय